Sandiya, Sonia. दै सोगोन. दिनैबो नुनो मोनगोन नोंथांमोना JCB सालायनाय. दिनै खादाजों जावनाय. Sandiya, Sonia nang रोङा? Ya, jauh baik. Udah begini apa pakai speed ah? Speed dah wide apa? Ya, be haku-haku खालामगासिनो दङ Sandiya. Garनो थाखाय बेखौहाय बे जावनायखौ बारा एसेबां स्मार्ट गैथ'आ. दिनैबो नुनो मोनबाय नोंथांमोना JCB बुरनाय भिडिअ. दा Sandiya नानिया सालायगासिनो दं. आं गाखोगासिनो दं एरमारे सालायगासिनो दङ दायो Sandiya नानियानो. आरो बिनि सायावहाय दिनै
दख'ना गाननानै बक्सिं गेलेनाय बक्सिं नुनो मोनगोन नोंथांमोना JCB बायबायथ' आं लोगोफोर बहाय JCB Ini mak nih, nanti pak kedok lagi. Siapa? Stop.